जिउआवहाय बबे समाव मा थासारिनि गेजेरजों बोरैहाय जोङो गावनि जिउखौ दैदेननो गोनां जायो बे बाथ्राफ्रा बेवहाय बेरखांदों। गासैबो बाथ्राखौ मोनफा मोनफा बुंनो जेरावहाय सम जाया, ओंखायनो आङो थोंजोङै बेखौ बुंगोन जे आङो नंगौ फरायनायनि जि मोनसे आंनि उन्दै समनि बाथ्रा बेखौ बुंनो थाङोबा क'क्राझार जिल्ला बेनिनो आङो थाखथारा होननाय गामि बावहाय जोनोम जानायनि उनावहाय एलपि बा गुदि फरायसालिखौ फरायबोनानै बङाइगाव गेजेर फरायसालियाव आङो गेजेर फरायसालिखौ फरायबोदोंमोन। बेनि उनावहाय लखिमपुर जिल्लायाव जोंहा खारबोनाय जायो। लखिमपुर जिल्लायाव फैनानै आङो बर' बिजोंनि गिबि सारिनि फरायसा हिसाबै बेवहाय फरायनो मोनफैदों आरो जोङो बे फरायसालियाव फरायनाय समाव जों मा मा थासारिजों मोगा मोगि जानांदों बेफोरनि बाथ्राफ्रानो दिनै सावरायनो जायगा मोनदों। आरो आङो फरायनायनि गेजेरजों बोरैहाय सिगांबामोन बा आवगायनो गोनां जामोन बेफोर बाथ्राफोरखौ आं फोरमायजोब्बाय। दा बुंबावनोथ' आं सानाखै, अब्लाबो दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों जि दायसे दायनि मोनसे मोननै फंफा फंनै बाथ्राफ्रा जोंनि इयुन जोलै फरायसाफोरनो जुदि माबा मोनसे गनायथाव बा आजावजाथाव बा बेबायदि स्ट्रागोल बा जुजिनायनि गेजेरजों फरायनाय बेखौ लांनो हायोबा मा निस्सय सोरनिबा फरायनाय बा फरायसाफोरनि जिउआवबो माबा मोनसे लामा दिन्थिगोन बेखौ एसे मिजिं लानो हायो। नाथाय जुजिनायनिनो बाथ्रा बेवहाय फैगोन, नाजानायनि बाथ्रा बेवहाय फैगोन आरो जुजिनाय आरो नाजानायजों लोगोसे बुंनांगोन खाफालनिबो बाथ्रा थायोनो। दा आंबो आंनि बाथ्राखौ बुंनो थाङोबा आंबो मालाबा साननानै एसे सोमोनाङो गावनो, बे बोरैहाय आङो गोबां सात जारला जेथो जेंनाजों सौसिनानै बोरैहाय बिसिम सौफैखो बे एसे आंनि थाखायबो मालाबा साननानै एसे आंबो गावनो सोमोनाङो। मानोना अबंलावरिनिनो बेवहाय मोनसे लामा दिन्थिनाय दं नामा बेखौबो बुंनो लुबैयो। दा इसोरा बुंनाय बायदि इसोरा बुंदोंनो बा बुङो जाय मानसिफ्रा केपासिटि दंजायो, जाय मानसिफ्रा हागोन बे मानसिफोरनोसो बे बिबानखौ होनानै मावहोनाय जायोनो। ओंखायनो आंनो जाय बिबानखौ होदों बा आंखौ बे लामानि हयथ' केपासिटि दं बे रोखोमै इसोराबो बे नोजोरजोंहाय बिबान होनानै मावहोदों बेखौनो बुंनांगोन। मानोना आंहा मिजिङानो गैखाथारामोन जे बे लामाजों राजखान्थिनि लामाजों बिथिं फैनानै आङो माबा मोनसे हारिनो खामानि मावफैगोन, बे आंनि साननायनि बाहेरायावमोन। नाथाय आं फैदों, ओंखायनो आङो बुंनो लुबैनाय बे जे इसोरनिनो बे मोनसे गेलेहोनाय बा इसोरनि लामा दिन्थिनाय होननानै आं सानो आरोखि। बै समनि रांखान्थियारि थासारि आरो आथिखालनि बर'नि रांखान्थियारि थासारि बेयाव नोंथाङा माबायदि फाराग नुदों आरो इयुनाव बेखौ गोख्रों खालामनो थाखाय दानि लाइमोनफोरखौ माबायदि खामानि मावनांगौ होननानै नोंथाङा सानो? ओरैनो दानि मुगायाथ' मोनसे कम्पिटिसननि मुगा जाहैबाय। बे कम्पिटिसननि मुगायाव रांखान्थिनि बाथ्रा बुंनो थाङोबा गोदोबोथ' जोंनि बर' हारिनि रांखान्थिनि हालोदा मोजां नंखायामोन। नाथायबा मोनसे एखुथा माबाखौ नुगोन दिनैनि आरो गोदोनि रिजाल्टआ नायोबा बे रोखोमसे नंखाला। दिनैहाय गोदान मुगानि बार नांबाय, गोदान मुगानि सोदोमस्रि बार नांबाय, बावहाय साननाय हनाय मोनसे कम्पिउटार इन्टारनेट टेक्न'लजि बुहुम ग्लबेलाइजेसननि जि मोनसे जुग फैबाय, बे जुगजों आरो बै समनि जुगजोंथ' गोरोबखायानो। रांखान्थि हालोदखौ बुंनो थाङोबा गोदोनि जोंनि आइ आफाफोर बा आबौ आबै बा आजौ आजैनि जि मोनसे थासारिखौ बुंनांगौ जायोबा गोदो गामियावनो ज' थानानै रायजो जानाय आरो माहाजोनफोरनि जि मोनसे हा हुखौ लानानै दाहोना रुवाथि ग्रोम ग्रोम लानाय रायजो खुंनाय बे थासारि गोदो। आरो बिब्दियैनो जोंनि बर' समाजखौबो लाबोदोंमोन। बावहाय सोरहाबा मोनजानाय मोनजायै गोनां धोनि आरो गोरिबनि फारागआथ' दंखायो। धोनि आरो गोरिबनि फारागा दंखायोमोन गोदोबो, दिनैबो दङ, नाथाय दिनै एसे आलादा जाफैबाय। दिनैनि हालोदा एसे आलादा। सरकारा दिनै गोबां आसनिफोर लाबाय आरो होयोबो। जेरैहाय बुंनो थाङोबा थांनानै थानाय जुजिनायाव दा बा जोंनि थांनानै थानाय जिउ लामायाव जोङो गोबां खाबु मोनो सरकारनिफ्राय। जे दिनै जोङो PDSनिफ्राय बुंनो थाङोबा बेनिफ्राय माइरं मोननाय, फ्रियै माइरं मोनो दा सरकारा होयो। गोदोथ' बे खाबुबो गैबावामोन।
दा बेखायनो बुंनांगोन आरो केरासिनफोरनि बाथ्रा बायनोनो नांला केरासिनबो मोननाय जायो आथिखालाव गामि गामि मोब्लिब सोराङा हाबजोब्बाय फ्रायानो हाब्बाय जेरावहाय मोब्लिब सोरां गैया बेवहाय सलारनिबो खाबु खालामना होबाय बेफोरखौ नायोबा गोदोनि जि थासारि रांखान्थि हालोद बेयो एसे आलादामोन दिनैना आलादा जाफैबाय मानोना दिनैनि समा सरकारनि आसनिफोरजों गोबां जोंनि सुबुंफ्रा बेवहाय खाबु लानो हानाय जाहैबाय ओंखायनो आथिखालनि लाइमोनफ्रा आं बेखौ बुंनो लुबैगोन जे रांखान्थिनि जि मोनसे जेंना बेथ' थागोन मानसिनि जिउआव थागोन जेब्लासिम सुबुं समाजा थागोन अब्लासिम बे रांखान्थि जेंनाबो थागोन नाथाय बावहाय जोङो जेंना दं होननानै बे जेंनानिफ्राय उथ्रिनोबा खामानियाथ' मावनांगौ जुजिनांगौ नाजानांगौ फरायनांगोन फरायसा हिसाबै आरो जोङो गोबां दिगावनो गोबां बिथिङावनो जोङो रोंखा राखाबो जानांगोन रोंगौथि गोनां जानांगोन सोरबा फरायनायनि गेजेरजों गेलेगिरि जानांगोन सोरबा आबादारि जानांगोन सोरबा इन्जिनियार जानांगोन सोरबा डक्टर जानांगोन सोरबाया मोसाग्रा जानांगोन सोरबाया दामग्रा जानांगोन सोरबाया खनग्रा जानांगोन सोरबा बिदिनो आइ एस अफिसार सोरबा IPS अफिसार बे गोबां दिगावनो जोंनो मानसि नांगौ टेक्न'लजि लाइनावथ' टेकनिशियान लाइनावथ' जोंहा मानसियानो गैया दा बेफोर दिगावबो जोङो मानसि दिहुननो हानांगोन आं सानो अब्लानो जोंनि रांखान्थि हालोद बा जोंनि थांनानै थानायनि लाइमोनफोरनि इयुननि जि मोनसे जिउ खांनाय बेफोर गासिबो जोंनि थाखाय गोजोनथाव जाहैगोन बेखौ नुहुरो आरोखि